फ्रेंड्स नोंथांमोना गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननो जोबोर गुसुं इउक्रेन रासिया वारनि आपडेट लानानै फैदों। जेलेन्स्की बिथाङा मैया मा खालामदोंमोन? USA नि संसदखौ सम्बोधन खालामदोंमोन। दैट मीन्स एड्रेस खालामदोंमोन आरो बे एड्रेस खालामनायाव बिथाङा माखासे इम्पोर्टेन्ट बाथ्रा बुङो। लोगोसे बिथाङा USA नि संसदफोरनो कंग्रेसनो US कंग्रेसनो मा दिन्थिदों? बिथाङा माखासे भिडिअ फुटेज दिन्थिदों। इउक्रेननि दा जानाय थासारि दावहायाव जाबायदि अबस्था जादों थासारि जादों बेफोरनि हालोदनि माखासे भिडिअ फुटेजबो दिन्थिदों। जोबोर माने इमोशनेल भिडिअ फुटेज बिथाङा दिन्थिदों। बेजों लोगोसे बिथाङा USA खौ मोनसे रिक्वेस्ट खालामदों, जेसेबां हायो रासियानि सायाव सेंसन लागायनांगौ, गोरानि सायाव गोरा सेंसन लागायनांगौ बेबायदि बिथाङा बुंदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, बिथाङा मोनसे रिक्वेस्ट खालामबावदों मा लेटेस्टनिख्रुइ लेटेस्ट हाथियार इउक्रेननो मदद होनांगौ, जाहाथे रासियाजों इउक्रेना गोख्रोङै दावहा नांनो हायो। इउक्रेननि एयार स्पेसखौ नो फ्लाइ जन फोसावनांगौ बेबायदि रिक्वेस्ट खालामदों। नेट'नि सायावबो लोगोसे USA नि सायावबो जेलेन्स्की बिथाङा। नाथाय USA बेखौ मानिगोन ना मानिया बेखौ दा मिथिथ'नाय जायाखै। आरो जेलेन्स्की बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, इउक्रेना माब्लाबाबो सारेन्डार खालामनाय जानाय नङा, रासियानि खाथियाव माब्लाबाबो सारेन्डार खालामा बेबायदि बुंदों। आरो लोगोसे रासियानि सायाव जेसेबां हायो गोरानिख्रुइ गोरासिन सेंसन लगायनो थाखाय USA खौ रिक्वेस्ट खालामदों। बोलोडिमिर जेलेन्स्की बिथाङा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों, इउक्रेना नेट'आव जइन जानो थाङाखै बा जानाय नङा बा जानो नागिराखै बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। थारैनो बेसेबां सैथो बे बाथ्राखौ बुंनो हाया। थारैनो नेट' हादरफोरनि बेबायदि थगायनायनि थाखाय जेलेन्स्की बिथाङा मोनसे फोथायथियाव फैबाय जे नेट'आ थारैनो थगायसुला बेबायदि बिथाङा साननो हमबाय। आं बेबायदि सानो। नोंथाङा मा सानो कमेन्ट्सआव लिर। मैया ICJ आव इउक्रेन रासिया वारनि सायाव माखासे बिसार जायो, नाथाय बे बिसाराव मा डिसिसन लानाय जाखो बेखौ दाबो बुंनो हाथ'नाय जायाखै। बे दावहानि थासारियाव ब्लादिमिर पुतिन बिथाङा मोननैसो इम्पोर्टेन्ट बाथ्रा बुंदों मा इउक्रेना रासियाखौ एटाक खालामनो थाखाय बाध्य खालामदों। रासिया माब्लाबाबो इउक्रेनखौ सेनो थाखाय बा कियेभखौ सेनानै लानो थाखाय बरबाद खालामनो थाखाय बे दावहाखौ नाङाखै। इउक्रेना रासियाखौ एटाक खालामनो गोनां बाध्य खालामनानै होदों। ओरैबायदि मोनसे थासारि जोनोम होदों इउक्रेना रासिया दावहा खालामाबा एटाक खालामाबा राहा गैयै जादों। थारैनो इउक्रेनखौ सेनानै लानो थाखाय बा इउक्रेनखौ गादबनो थाखाय रासिया बे दावहाखौ खालामाखै। गावनि रैखाथिनि थाखाय माबा मोनसे गावनि सेफटिनि थाखायसो बे दावहाखौ नांनो गोनां जादों। ब्लादिमिर पुतिन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा इउक्रेना रासियानि बर्डाराव माखासे केमिकेल हाथियार बाय'लजिकेल हाथियार बानायबाय थादों, बेनि थाखायसो बे दावहाखौ नांनो गोनां जादों। बेनिखायनो ब्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेनखौ कब्जा खालामनायनि सेना लानायनि जेबो थांखि गैया, बेबायदि जेबो एम्बिसन गैया बिथाङा बेबायदि बुंदों। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों ब्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेनखौ माब्लाबाबो गुबुन हादरनि सोनाबारि हादरफोरनि आमेरिकानि आर्मि आड्डा जानो होआ। इउक्रेना अरायबो निउट्रेल स्टेट जानानै थानांगोन बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों। रासिया बुंनो नागिरदों मा इउक्रेना अरायबो निउट्रेल स्टेट, नेट'निबो नङा, इउर'पियान इउनियननिबो नङा, सोरबा आमेरिकानिबो नङा, बेबायदि जानानै थानांगोन। आरो बिनि अनगायैबो माखासे सर्त रासिया होबावखादों, नोंथांमोना थारैनो मिथिखागोन। आरोबाव ब्लादिमिर पुतिन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, इउक्रेना रासियानि बर्डाराव बाय'लजिकेल वेपन्स, केमिकेल वेपन बेबायदि बानायबाय थादों आमेरिकानि मददआव। स' बेफोर गासैखौबो डेस्ट्रय खालामनांगोन आरो बेफोरखौ डेस्ट्रय खालामनो थाखायसो बे दावहाया जादों बेबायदि बुंनो नाजादों बिथाङा। ब्लादिमिर पुतिन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों मा आमेरिकानि हेफाजाबाव, आमेरिकानि थुखांनायाव, आमेरिकानि इनपुट होनायावसो बे दावहाया जाबाय थादों। नुनो मोनदों सोनाबनि हादरफोरनि माखासे महत आकांक्षानि थाखाय, हाइ एम्बिसननि थाखायनो दिनै बेबादि दावहाया जानो गोनां जादों। आरो बेनि थाखायनो सोनाबनि हादरफोरनि बेबायदि माखासे उच्च हाइ एम्बिसननि थाखायनो गासै बुहुमानो सहाय नांनो हागौ बेबायदि बिथाङा वार्निं होदों सोनाबनि हादरफोरखौ, लोगोसे गासै बुहुमखौनो बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। बिथाङा ओरैबायदि बुंनो नाजादों इउक्रेननि फाफ्लियाव दोननानै आमेरिकाया बे दावहाखौ खालामबाय थादों। सोनाबनि हादरफोरा गावसोरनि जि स्टेटास बेखौ गोजौ थाखोसिम लांनो थाखाय बे दावहाखौ जाबाय थादों आरो बेनि फिथाइखौ गासै बुहुमा भुगिनांगोन। आरो लोगोसे रासियाया बुंबावदों मा जेसेबां सेंसन लगाया मानो बै सेंसना रासियानाव जेबो मोदोमाव नाङाखै, बरन्स गासै बुहुमासो खहा जादों। स' आंनि बादिब्ला बिथाङा ओरैबायदि बुंनो नाजादों चाइनानि माखासे हेल्प आरो गुबुन गुबुन हादरफोरनि माखासे हेल्पनि थाखाय रासियानियाव लागायनाय सेंसनफोरा जेबो खामानियाव फैयाखै बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरोबाव मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों, ब्रुसेल्सआव नेट' कान्ट्रिसफोरनि बिदेश मन्थ्रिफोरनि सावरायनाय जादों आरो बे सावरायनायजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों नेट' आर्मिफोरनि वार ड्रिल जानायबो नुनो मोनदों, लोगोसे माखासे गेदेर गेदेर हाथियारखौ लानानै रासियानि बर्डार फारसे इउक्रेननि बर्डार फारसे फैनाय नुनो मोनदों। बे बिथिङाव रासिया मोनसे बाथ्रा बुंदों, नेट' कान्ट्रिसनि बेबायदि जि हरकत बेबायदि खामानिया थारैनो
कियेभ सिटियाव बा गासै इउक्रेनाव एबा गासै बुहुमाव खुन खाराबा बा नरसंहार जानायनि बादै जेबो जानाय नङा। स' नेट' कान्ट्रिसफोरनि बेबायदि खामानिया थारैनो गोरोन्थि बेबायदि बुंनो नाजादों। आरो रासियानि बिदेश मन्त्रि लेभारभ बिथाङा बुंनाय बादिब्ला इउक्रेन आरो रासियानि गेजेराव मोनसे मोननै बिथिंखौ सर्तखौ मानिनायनि जोबोद खाथियाव बा फाइनाल डिसिसन जानायनि जोबोद खाथियाव बिथाङा बुंनो नागिरदों। थामहिनबा इउक्रेन लासै लासै मानिबोनो हमदों रासियानि खायसे खायसे सर्तफोरखौ बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों। स' बिदिब्ला दिनै दावहानि 22 सानालागै मोनसे बाथ्राया रोखा जाहैबाय दि रासियाया इउक्रेनखौ निउट्रेल स्टेट्स जाजानायखौ लुबैदों, निउट्रेल स्टेट जाजानायखौ लुबैदों। आरोबाव रासिया मोनसे दाबि खालामदों इउक्रेनाव आर्मि पावारा थानाङा, नाथाय इउक्रेना बे आर्मि थानाय थायनि सायाव दासिम जेबो बुंथ'वाखै। रासिया बेखौबो लुबैदों जे इउक्रेनाव बेबायदि आर्मि पावार थानाङा आरो नेट' आरो इउर'पियान इउनियननिफ्राय गोजान जानायखौ लुबैदों। अबयस्से जेलेन्सकी बिथाङा बुंखाबाय जे नेट' हाबनाय नङा, नाथाय इउर'पियान इउनियननिफ्राय दाबो खिन्थु गोजान जायाखै। स' इउर'पियान इउनियननिफ्रायबो गोजान जानायखौ खिन्थु लुबैदों रासियाया। स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय, हेभ ए नाइस डे।